खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि थामहिनबा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थांलाय फैलाय खालामनाय जि गल्फ कार्ट बायनो थाखाय 7,70,000 रां अनसुंथाइ होफैनायनि जि भिडिअ थामहिनबा बेनि जि खौरां बेनि जि रादाब बेनि जि आपडेट बे आपडेटखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों। स' जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट्सफोर लाबोबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना आंखौ एसेब्लाबो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। स' भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो आरो लोगोसे भिडिअखौ फुल नायजोब आरो बेनि उनाव कमेन्ट होनो दाबाव। स' मानगोनां बर'नि नायल' जाल' आसामनि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारी बिथां सारनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। स' भिडिअखौ जोबजासिम नाय। याव जे बिथांमोना मोनसे गल्फ कार्ट बेटारिजों सालायनाय गारि इउनिभार्सिटि केम्पासआ गिदिरखाय आगोलाव माने बुंबाय थादोंमोन बे समाव बाथ्रा होनाय जादोंमोन आरो बे हिसाबै बे गल्फ कार्टखौ अलरेडि लानाय जादोंमोन नाथाय बिनि माबाखौ मा होनो रांखौ माने हरनाय जायाखै पेमेन्टखौ। ओंखायनो आंनि आसाम एसेम्बलिनिफ्राय आंनि जिथु फान्ड बे फान्डनिफ्राय आङो 7,70,000 रां बै गल्फ कार्टनि बेखौ दिनै चेक होफैदों। जेन'बा इउनिभार्सिटि जे बिथांमोनाबो जेबो गैया बे हिसाबै गतिके बे जिहेतु आंनि मोनसे कमिटमेन्टमोन। मोनसेया जाहैबाय आं जेब्ला MP मोन MLA स्पिकार जानायनि सिगां 50 लाख रां आं बेवहाय गार्ल्स हस्टेल लुनो थाखाय हरदोंमोन आरो बे हस्टेला कमप्लिट जानायाव बायदिसिना जाहोनाव आं लेंहरबाबो आगोलाव फैनो हायाखै। दिनै जिहेतु आङो इउनिभार्सिटियाव फैदों ओंखायनो हस्टेलखौ एसे नायनो केम्पासखौ परिबेसखौ नायनो होननानै आं दिनै फैदों। बेवहाय हस्टेलावबो बेरायफैदों आरो गोबां फरायसुलिफोरखौ लोगो मोनदों मोजां मोनदों बिसोरजों इन्टारेक्सन खालामनानै खुब मोजां एम्बिसन दं। औ जोंनि मानाव गेदेर BC आरो रेजिस्ट्रार आरो गुबुन गुबुन स्टाफजों बेवहाय रायलायनाय जादों जे जोंहा माखासे प्रप'जाल दं इउनिभार्सिटिनिफ्राय। मोनसेया जाहैबाय 17टा गोदान डिपार्टमेन्ट बेवहाय माने खुलिनो नागिरदों अलरेडि आरम्भ खालामदों। दा बिनि थाखाय माखासे प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसारनि पस्ट नांगौ आरो गुबुन गुबुन स्टाफनि पस्ट नांगौ। मोनसेया जाहैबाय दासिमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नन टिचिं स्टाफ जायफ्रा फोरोंगिरि नङा सोरबा पियन चौकीदार केरानि आरो सोरबा UDA बेफोरबायदि पस्टआ दाबो सेंसन जाजोबाखै। बिनि प्रप'जालाबो थांनानै दंहैयो। ओंखायनो बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों माबोरैहाय जोङो थाबै खालामनो हायो। दा बे बाथ्राखौ लानानै दिनै आंनो जिखिनि मेम'रेन्डाम होदों मानव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मानव गेदेर सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर NARUNSVLOGSजों आङो सावरायहैगोन जेसे हागौ थाबै जाहाथे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिखिनि आसाम गभर्नमेन्टनि मावनो गोनां खामानि दं बेखौ जाहाथे मावनानै हरनो हायो जानो हायो। दा बर'आ आसामनि मावख'आरि राव अफिसियेल लेंगुवेज अफिसियेल राव बेवहाय अफिसियेल राव जाबाय नालाय जेरावबो बाहायनो हायो आरोखि। दा बाहायग्राफोरनि सायावसो बेखौ मानो होननानै बुङोब्ला बर'आ ओरैनो असमियाया अफिसियेल लेंगुवेज थाखानायखाय लोगो होननानै बुंदों एस'सियेट। दाना राजा थायोब्ला राजाजोंथ' सानै जानो हाया हय सान्थ्रि गाहाय जानांगोन नङाब्ला मन्थ्रि जानांगोन। थिग बेबायदिनो जेरावबो सासेल'सो जागोन ड्राइभार होनबा एसिस्टेन्ट ड्राइभार पाइलट होनबा क' पाइलट। दा ओंखायनो बर' रावाबो जिहेतु असमिया दंग्रोखायो नालाय एस'सियेट खिन्थु असमिया आरो बर'नि जिथु मर्यादा बियो समान मोननैबो अफिसियेल राव। ओंखायनो बे हिसाबै आङो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानाय लोगो लोगो बे माथो खामानि मावनो फालाय बेखौनो आरो बर' रावा अफिसियेल जाबाय थ' जों जुदि बाहाया जेराव